खुदुमनाय नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै नोंथांमोना नुवाखै फेसन श'सो देखायगोन आं गान खनला रायजोफोर एखेबारे थान्दा जोदोबनानै दङ नोंसोरो खुदुमबाय दे मा थान्दा जानानै दं नोंसोरलाय मोनलोङाखै नामा हाबानि बेदर ना जानानै मानो एम्फानि गासिबो स्रि आखाइबो खबा मिनियाबो मोसायाबो किन्तु आंनि मेथाइयाव मोसानांगोन दै मोसायाबा एखेबारे साफा स्टेजाव लाबोनाय जागोन गोदनायाव हमनानै किन्तु नंगौना नङा आरो কি কৰিব লাগে दे आरोबाव दोंसे बावदो दोंसे र' रायजोफोरा मा लुबैबावो मेडामफोरा মই আপোনালোকে দেখা নাই नोंथांमोना नुवाखै फेसन श'सो देखायगोन आं गान खनला बिराद सिंगार गान खननानै थांबाय मेथाइ रोजाबना थांबाय किन्तु किसुमान मानसिया बे आंनि फेसन श'खौ नुबा ओरैबायदि मोजां मोनगोन आंहा बेखौ माने बिसास ओमफ्राय सोरनावबा टुपि दं नामा टुपि मोनसेल' हर आंनो अननानै फंबाय टुपि मोनगोन नामा জনালি আরনাই আছে নাকি এখন আরনাই দিয়কচোন মোক সোরনাওবা টুপি দं নাमा টুপি এই ভাড়া দিমে টুপি আছে যদি আনক না ভাড়া দিমে 100 টাকা তথাপি লাগে মোক টুপি हाब रावनिबो खर'आव टुपि मोनसेबो गैया जाहैबाय बहाय हरतलाय बाबु दे हरता दा हरफिनगोन लाबो बाबु दे अके थेंक इउ जोंनि गेजेराव लैथोमा बसुमतारी सायारानि ब्रह्म मुसाहारि दंफैखायो दान्दिसे उनावनो नैबे जौसाङाव गाखोगोन हेलौ गिबियावनो तारमाने गीताश्री आं फेसन श'आव तारमाने उन्दै गथ' बा गेदेरफोरा माबोरै थाबायो बेखौ जों फोरोङो दे एक्चुअली गिबियावनो सोलोंजेननाय मानसिया माबायदि थाबायगोन लाजियोना बहुत गोबां रायजो राजा थायो बिसोरनि सिगाङाव फेसन श'खौ थाबायब्ला माबायदि देखायगोन बेखौसो आङो देखायगोन आंना बै टिभियाव जेरैबायदि ड्रेस बदलाय देखायो बिराद माने माबा आरो बेखौ आं देखाया आंनिया जाबाय कमेडि रोङिखौसो आं देखायो माने गिबियाव माबायदि देखायगोन सेकेन्डआव माबायदि देखायगोन थार्डआव माबायदि देखायगोन एसे रोंलांनानै बे मानसिया माबायदि देखायो उनाव ओरैबायदि पेन्सिल हिल गाननानै बियो थाबायनायाव गोलैनायखौबो आं देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव आखाइ खबनानै हो एसे जाखांनानै मा मानसिसि नोंसोरलाय आखाइबो खबा माबो खबा सासे मानसिया स्टेजाव गसंनानै बाथ्रा बुंबाय दङ दामग्रा देग्राबो दङ आखाइबो खबा थोद लाजिनायसो मोनोहाय आङो दाना लाजिनायखौ देखायगोन दे आरो नोंसोरनो नोंथांमोननो बुंखादों प्रथमते যেতিয়া মানে নতুনকে যেতিয়া ফেশন শো শিকে কিছুমানে মানে বহুতে লাজ কৰে হেতু প্ৰথমতে দেখুৱাব ফাৰ্স্ট টাউনেছে লাজ গিউ মানে सोलोंजेननायाव बेखौ खोन्थिग्रोगोन आरो আচ্ছা গীতাশ্রীয়ে তো মোর ছোৱালী হয় কিন্তু
গীতাশ্ৰীত কৰি মই বেছিকৈ ষ্টাইল কৰি আহিছোঁ চকুত তোমালোকে দেখা পাব ভালকৈ চালে জিলিক জ্বালা তাৰমানে ছোৱালীয়ে পাতা নাপায় মোৰ লগত আৰু মই ভাবোঁ আৰু ছোৱালী আছে না কি আছে মই ভাবাই নাই বেয়া নাভাবি দেই মই ডেঞ্জাৰ বস্তু মানুহটো মানে এনে চাকৰিত পাইছোঁ নেকি মই নতুনকে শিকিছে दा गोदान सोलोंजेनदों माने दानिया माने एसे रोंजेनबाय आरो एसे रोंहांबाय माने এতিয়া অকণমান মানে পাৰা হৈছে মানে আৰু दानिया माने बांसिन रोंबाय माने किसुमाना बुंना आं साबसिन रोंद्रायबाय बिदि माने एटिट्युड माने किसुमान আছে ন মানে মই বেছিকে পাৰো অলপ এটিट्युडত মানে এতিয়া মানে মোৰ মা পেন্সিল হিল পিন্ধা নাই কিন্তু পেন্সিল হিল পিন্ধি ৰেমৱক কৰেতো মানে হেতু দেখাব পেন্সিল হিল गानाखै आया बाट पेन्सिल हिल गाननानै माबायदि थाबायो बेखौ दिन्थिगोन आरो ओमफ्राय माखासे माने पेन्सिल हिल पिন্ধি केতিয়াबा स्टेजत माने परि जाबो पारे तेनुका হয় ন हेतु এতিয়া आदा एनाउन्स खालामबाय थानाय आदाखौ स्टेजाव नागिरनाय जादों हेलो जोंहा नैबे भाइटिया माबायदि थाबायो बेखौसो आङो माने फेशन श'खौ देखायगोन आरो ল'ৰাবিলাকে কেনেকুৱা ফেশ্বন শ্ব' কৰে সেইটোহে মই দেখুৱাম মইতো লেডিছতো দেখুৱাইছোঁ এতিয়া মতা মানুহ বা ল'ৰা মানুহ কেনেকুৱা দেখুৱায় হা জেন্টছ হ'ব আপুনি চাই থাকক ইফালে আপোনাৰতো মই কোচকাঢ়ি পেলাই দেখুৱাই আপুনি ফেশ্বন শ্ব' কেনেকুৱা কৰিব সেইটোহে মই দেখুৱাম বেয়া নাপাব হা সৰি একবাৰ মাত্ৰ যাওকচোন আপুনি নৰ্মেলি আপুনি যেনেকুৱা খোজকাঢ়ে
माबायदि मोनदों जादोंना जायाखै हेलौ खिन्थु रोङिसो देखायदों दै आंखो नोंथांमोना मिथिगौना मिथिया आं मिथिया आंनि नामा साखन्द्रिसो नंगौना नङा रं नाम्बार गोसो जायोब्ला बै गथ'फ्रा खारगासिनो दङ मालाबा बस्थायाव हमनानै लांगोन आं फानहैगोन आं आखाइ खबनानै होदो रायजोफोर महिनी बायदेवनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ हमना होनांगौ रायजोफोर एखेबारे मोजां मोनदोंना रायजोफोर एसे गरम जादोंथ' पबित्रनि हाबा जानानै थान्दा जानायफोर बिथाङा खुद गुवाहाटीनिफ्राय फैनानै जोंनि पबित्रनि हाबायाव फैनानै जोंखौ माने जिबायदि थुलुंगा फैबाय बेनि थाखाय गोबारै खेबसे आखाइ हमना होनांगौ रायजोफोर थेंक इउ एफा गोजाननिफ्राय फैदों हाबा जानो नंगौना नङा गीताश्री मेथाइ खननायावलाय मानो मोसादिया नोंसोरलाय थै दा बिमानियाव मोसाबा गीताश्रीया हिंसा जासिगोन ना एखेबारे एगेन्स्ट पार्टि जाहैसिगोन नंगौना नङा आखाइ खबनायसो रायजोफोर एखेबारे थान्दा जोदोबनानै दङ नोंसोरो गीताश्री फैनो नामा नोङो हेल्प फिसाजोखौबो लाफालायो हेल्पआव Air lah kau. आङो दहायनिफ्रायसो सोरबा हिन्दी इंलिश बा बर' मेथाइ बा बिभिन्न बा एसामिस अबेबा श्रिया घोषालनि बा बापननि खनबाय आंना खिन्थु गाज्रि मोननाङाखै खुदुमनायसो दै गासिबो खुदुमजोबगोन आङो आंना खिन्थु खुदुमनायसो खुदुमनाय मानो होनोब्ला गोजां बोथोर एसे गरम जाथों नोंसोरो आरो मोसानांगोन आरो नोंथांमोना रायजोफ्रा खुदुमनायखौ खोनादोंना खोनायाखै खोनादों एसे गोसायै बुंनाय खोनादों ओमफ्राय खुदुमनाया मोनबैसे दे बुंनाय खुदुमनाया मोनबैसे हा मोनबा नङा मोनथाम आं बुंनोसै से नाम्बारा जाबाय बिमा बिफाया गथ' जन्म जानानै बा फिसा जन्म जानानै अननानै फिसाखौ खुदुमो नै नाम्बारा जाबाय बिदा बिनानाव बिब' बिनानाव अनलायनानै खुदुमो थाम नाम्बारा जाबाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो थोलायनानै खुदुमलायनाय खुदुमनाय हे हे रायजोफोर खुदुमनाय नोंसोर खुदुमाब्ला आं खुदुमनोसै पबित्र खुदुमनोसै पबित्र हौवा गोदान खुदुमनाय हे हे खुदुमनाय खुदुमनाय हे हे खुदुमनाय खुदुमनाय हे हे खुदुमनाय खुदुमनाय नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै खुदुमनाय रायजोफोर
खुदुमनोसै नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै खुदुमनाय रायजोफोर খুজিবা লাগে নেকি পইচা দিব লাগব হাত চাপনি মাৰাত বিয়া খাব আইছো ইমান গুৱাহাটীৰ পৰা হাত চাপনি নামাৰ আচ্ছা ভাইটিহঁতক অলপ চিনাকি ল'বলৈ মই বিচাৰিছোঁ ইমান দিনৰ পৰা কিজানি ইয়াতে পাৰফৰ্মেন্স কৰি আছে ভাইটিৰ নামটো কি আছিলে সঞ্জয় গাৰী বহুত ধুনীয়াকৈ বজাইছে আৰু তোমাৰ ভৱেশ বড়ো চৰণ বসুমতাৰী আৰু ভাইটিৰ বিজু গয়াৰী আৰু ভাইটিৰ ভাইটিক চিনি পাইছোঁ মই আচ্ছা মই ইমান গুৱাহাটীৰ পৰা আহি পেলাই এই মাত্ৰ আহি পাইছোঁ ভাতো খাব পোৱা নাই ভিতৰৰ পৰা ভাত দিয়ে না নিদিয়ে নাজানো কিন্তু আগতে গান গালোঁ তাৰমানে যিটো ভাতৰ দাম সেইখিনি মই কৰিলোঁ পইচা দিয়ে হোটেলত ভাত খাব লাগে মই গান গাই কিনে ভাত খাম এতিয়া গম পাইছে না যিয়ে নহয় ভাইটিহঁতক মই মোৰ ফালৰ পৰা মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ইমান ধুনীয়াকৈ আজিয়ে প্ৰথম বজাইছে নেকি মোৰ লগত
আজি প্ৰথম না কওকচোন ফার্স্ট টাইম চুমা খোৱা শুনিছিলে না খুদুমনাইটো তাৰমানে আজি প্ৰথম বজাইছে মোৰ লগত মোৰ কোনো মোৰ লগত বজাব পাৰিব নোৱাৰিব হিন্দুৰ লগত নাই মই ছিংগাৰ হয় মই গায়ক হয় কমেডি মই গাব পাৰিলে বজাটোৰ লগত মোৰ কোনো কথা নাই গতিকে মোৰ ভাল লাগিছে মোৰ ধন্যবাদ ভিডিঅ'খন নাইনি थाखाय साबायखर गोजोन्थों